खुलुमबाय आंनि मुङा जाफुंसार मोसाहारि नोंथांमोनखौ जोंनि बे बड'लेण्ड पाब्लिक लाइभ खौरां बिजोङाव बरायग्रोनानै लाबाय नोंथांमोननो जों दिनै माखासे खौरां फोसावनो आखायाव लादों बेनिखायनो नोंथांमोना जोंनि बे खौरांखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां भारतारि बोथोर बिफान बादिब्ला मौसुमि बोथोरा लासै लासै खोला भारतनि केरेलायाव सौफैबाय जायजों उरिष्या केरेला आन्डामान निकोबार दिगनि माखासे बाहागोआव अखा हादों। गुवाहाटी सहरनि साखाथियाव थानाय चन्द्रपुराव गंसे न'निफ्राय सासे सुबुंखौ फासि नांनानै थानाय थासारियाव बोखांनाय जादों। फासि नांनाय सुबुंखौ शिव देखा होननानै मिथिनो मोन्दों। दिल्लीनि लामायाव गोदानै फिसा दाथायनि इलेक्ट्रिक महल्ला बासखौ खारहोगोन होनना मिथिनो मोननाय जादों। भारतआ हकी जुनियर एशिया गेम्स चेम्पियन 2023 खौ देरहासार जानो हाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बर' सावथुन मुलुगाव सुख'हायै बिहोमा होलांनाय सावथुन महरगिरि दिहुनगिरि आरो दुलाराय बर' महरगिरि गौथुमनि बारग' आफादगिरि आरो BCAA नि बोसोनगिरि बिकास बसुमतारीया अबथिरा जिउ गोमाबाय। BTC सरकारनि देहा आरो नखर अनसाइ बिफाननिफ्राय रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय एम्बुलेन्स आरो गोथै रोगाग्रा गारि बेखेवदों।